रिलिज जानायनि सिगांनो रेकर्ड सिफायदों जुबिन गार्गनि जोबथा सावथुना। जुबिन गार्गनि जोबथा सावथुन रय रय बिनाले सावथुना नेशनेल ट्रेन्डिं जानो हमदों। जुबिन गार्गनि रय रय बिनाले सावथुना रिलिज जानायनि सिगांनो गासै आसामावनो मोनसे जारिमिन सोरजिनो हादों। जुबिन गार्गनि जोबथा सावथुन रय रय बिनाले सावथुननि प्रि बुकिं खालामनाया सोलिगासिनो दं। नंगौ, जुबिन गार्गनि जोबथा सावथुन रय रय बिनालेया प्रि बुकिं खालामनायजों मोनसे जारिमिन सोरजिदों। बे सावथुननि टिकेटखौ मोनफ्रोमबो घन्टायाव 10,000निबो बांसिन फाननो हादों। जुबिन गार्गनि जोबथा सावथुन रय रय बिनाले सावथुना फैगौ 31 अक्ट'बराव रिलिज जागोन। बे रय रय बिनाले सावथुनखौ गासै भारतआनो दिन्थिफुंनो थाखाय आखायाव लादों आरो बे रय रय बिनाले सावथुननि ट्रेलारखौ माखासे सान सिगां फोसावखांबाय आरो ट्रेलार फोसावजाखांनायनि उनावनो बेनि मोनसे नुथाया जुबिननि जोबथा बुब्लिजों गोरोबहोनाया गासैखौबो सोमोनांहोदों। जुबिन गार्गनि रय रय बिनाले सावथुननि टिकेटखौ बुक माय श'आव होनाय जाबाय आरो बेनि टिकेटखौ बुक माय श'आव होनाय लोगो लोगो स'ल्ड आउट जानायखौ बे समाव मिथिनो मोन्दों, जाय रिलिज जानायनि सिगांनो आसामनि गासै रेकर्डखौ सिफायदों। मख'नो गोनांदि 31 अक्ट'बराव जुबिन गार्गनि जोबथा सावथुन रय रय बिनाले सावथुनखौ दिन्थिफुंनो थाखाय आसामनि गासै सिनेमा हलाव माखासे सावथुनफोरखौ दोनथ'नाय जादों। मोनसे फोसावथाय बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इनस्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि थाखाय मुं थिसननाय एबा एडमिशना सोलिगासिनो दं। बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयाराव मुं थिसननो थाखाय फरायसाया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय एचएस आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन। लोगोसे बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि सार्टिफिकेटनि भेलुआ डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटि भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। गुबैयै भकेशनेल नार्सिंनि सायाव बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कचिंखौ होनाय जायो आरो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव नोंथाङा सरखारि साख्रि, कर्परेट साख्रि आरो प्राइभेट साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। बेनि अनगायैबो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव प्लेसमेन्ट साख्रिनिबो सुबिदाखौ नोंथाङा मोननो हागोन। बेनिखायनो जाय बिथांमोना बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कर्सखौ खालामनो गोसो, थाबैनो नैबे 8723035865 जानबुं नम्बराव सुलाद लानानै गावनि मुंखौ थिसननो हागोन। खुलुमबाय, आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों। जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इनस्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुवेट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटि भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। स्पेसियेलि भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो। कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब, कर्परेट जब आरो प्राइभेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ। बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो? जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो, होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो। थेंक इउ।